मेघालयाव नरेन्द्र मदिनि रेलीखौ पारमिसन होआखै। मेघालयनि गिबि मन्थ्रि सांमा बिथांनि बियाबावनो मदिनि रेलीखौ खालामनो होआखै। फैगौ 27 फेब्रुवारिनिफ्राय मेघालय बिधानसभानि बिसायख'थिखौ खुंफुंनाय जागोन आरो दासान्दि बे बिसायख'थिनि थाखायनो मेघालयाव रायजो नाङैनो गुबुन गुबुन दोलोनि बिसायख'थि फोसावदिं खालामनाया सोलिगासिनो। बेबादिनो फैगौ 24 फेब्रुवारि खालारखालि मेघालयाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बिसायख'थि फोसावदिं खालामनो दावबायफैगौमोन। मेघालयनि शिलं आरो तुरायाव गाहाय मन्थ्रिया बिजेपि दोलोनि जानानै बिसायख'थि फोसावदिं खालामफैगौमोन। नाथाय तुरानि पिएस सांमा स्टेडियामाव थामहिनबा मेघालयनि गिबि मन्थ्रि बिथांनि बियाबावनो मदि फैगोननि प्रग्रामखौ नेवसिदों मेघालयनि गेलेमु बिफाना। मिथिनाय बादिब्ला रेली जागोन स्टेडियामाव कनस्ट्राक्शन सोलिगासिनो, बेनिखायनो मदिनि रेलीखौ बे स्टेडियामाव खालामहोनाय जायाखै आरो दा रेली खुंफुंगोननि जायगाखौ तुरानिनो एलर्ट ग्रे क्रिकेट स्टेडियामाव लानो थाखाय थि खालामनाय जाबाय। मेघालयाव नरेन्द्र मदिनि रेलीखौ पारमिसन होआखै। मेघालयनि गिबि मन्थ्रि सांमा बिथांनि बियाबावनो मदिनि रेलीखौ खालामनो होआखै। फैगौ 27 फेब्रुवारिनिफ्राय मेघालय बिधानसभानि बिसायख'थिखौ खुंफुंनाय जागोन आरो दासान्दि बे बिसायख'थिनि थाखायनो मेघालयाव रायजो नाङैनो गुबुन गुबुन दोलोनि बिसायख'थि फोसावदिं खालामनाया सोलिगासिनो। बेबादिनो फैगौ 24 फेब्रुवारि खालारखालि मेघालयाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया बिसायख'थि फोसावदिं खालामनो दावबायफैगौमोन। मेघालयनि शिलं आरो तुरायाव गाहाय मन्थ्रिया बिजेपि दोलोनि जानानै बिसायख'थि फोसावदिं खालामफैगौमोन। नाथाय तुरानि पिएस सांमा स्टेडियामाव थामहिनबा मेघालयनि गिबि मन्थ्रि बिथांनि बियाबावनो मदि फैगोननि प्रग्रामखौ नेवसिदों मेघालयनि गेलेमु बिफाना। मिथिनाय बादिब्ला रेली जागोन स्टेडियामाव कनस्ट्राक्शन सोलिगासिनो, बेनिखायनो मदिनि रेलीखौ बे स्टेडियामाव खालामहोनाय जायाखै आरो दा रेली खुंफुंगोननि जायगाखौ तुरानिनो एलर्ट ग्रे क्रिकेट स्टेडियामाव लानो थाखाय थि खालामनाय जाबाय।